Thank you so much guys. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय love you. Bye bye. Welcome back. दिनैनि गोदान भिडिअनि सायाव दिनै बर' भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैदों। टुडे बिदिब्ला दिनैनि फार्स्ट भिडिअ आपडेटनिफ्राय दिनैनि फार्स्ट भिडिअ आपडेटआनो जादों आंगो सम क्रिएशन इउटिउब चेनेलनिफ्राय बिथांमोननि मोनसे गोदान शर्ट भिडिअ गोसोनि मोदै पार्ट 2 बिथांमोना पार्ट 1 खौ अलरेडि आपल'ड होखाबाय। जायफोरा नायाखै डिस्क्रिप्शनाव थांनानै नायहैदो। नेक्स्ट आपडेटआनो जादों धनन्जय बर' सिंगार चेनेलनिफ्राय बिथांमोना मोनसे गोदान बैसागुनि भिडिअ शुटिं खालामगासिनो। मादानि दखना गाननानै रेगे रेगांनि फास्रा लानायजों समायथारदों नोंखौ समायहोदों देग्लाय बैसागुनि बैसागि सिख्लाया नोंनो नामा जेब्ला बिथांमोना चेनेलाव आपल'ड होगोन अब्ला आं बे आपडेट लिंकखौ आपडेट खालामनानै होगोन। नेक्स्ट भिडिअ आपडेटआनो जादों बड' काइलन मेक्स चेनेलनिफ्राय बिथांमोननि मोनसे गोदान कमेडि भिडिअ। जाय नायाखै डिस्क्रिप्शनाव थांनानै नायहैदो। नेक्स्ट आपडेटआनो जादों JDX मिउजिक चेनेलनिफ्राय बिथांमोननि मोनसे गोदान भिडिअ। Ay mam mini ke? Yeah. Action. Agay. Neng bebaयदि समाव दिनाव ना समाव स्पिड बुंना मिथिबाय लासै माने गुरैयै हाबा जाना दुखु होना नङा जाय भिडिअखौ बिथांमोना मेकिं खालामगासिनो बिथांमोना जेब्ला फुल आपल'ड होगोन अब्ला लिंकखौ डिस्क्रिप्शनाव आपडेट खालामनानै होगोन।